पास्ट प्रेजेन्ट आरो फिउचार बेखौ लानानै बे सानथालि रागाम जि मोनसे बड'लेण्डनि कालचार एबा समाजनिथिखौ लानानै बेवहाय प्रग्राम खुंनाय जादों। दा बेनिनो मोनसे हाबाफारि बे हाबाफारिखौ सामलायनाय हाबाफारिनि सामलायगिरि आरो बेवहाय जों दिनै बाहागो लानो हानाय डक्टर अनिर्बल सार, जोंनि बर' फिल्मनि माखासे प्रडिउसार डाइरेक्टर आरो एक्टर नोंथांमोन। दा बे समाव बयनोबो आङो गोसो गोरबोनि अननायखौ बावहरनाय जाबाय। सावरायनाया जोबोद गोनांथार आरो बेबायदि सावरायनाया गेजेर गेजेर जाबाय थायोब्लासो जोंनियाव मोजां पलिसिफ्रा फैगोन आरो बे मोजां पलिसिफोरखौ लाबोनो थाखाय गुबुन गुबुन फिल्डनि माखासे एक्सपार्ट मानसिफ्रा सम सम ज' जानानै बे इस्युसफोरखौ सावरायनांगोन। दिनै बे हाबाफारियाव आंखौबो बाहागो लानो सुजुग होनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर बावदों, जोंनि अर्गानाइजार्सफोरखौ। आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। टेक्निकेल खोथाखौ आङो बुंनो रोंनाय नङा, मानोना आङो बे बिसयाव खोब सिङाव हाबनानै खामानि मावबोफेराखै। बाहेरनिफ्राय सासे बर' मानसि हिसाबै आङो जोबोद फिल खालामो, आं बेखौसो शेयार खालामनो सानदों। आङो एनि क्रिएटिभिटी सोरजिलु आखुखौ एबा सोरजिनायखौ आङो मोजां मोनो मानसि हिसाबै, आरो इनोभेशन गोदान गोदान मुवा बेसादफोर बरननायखौ आङो मोजां मोनो। गोदान गोदान आइडिया, गोदान गोदान थट, बेखौ आं अरायबो मोजां मोनो। आङो सासे महरगिरि नङा, सासे खन्थाइगिरिबो नङा, पलिटिशियानबो नङा, जुदिअ पलिटिक्सआव आङो फैदों। मानसिखौ मोजां मोनग्रा सासे मानसिल' आरो क्रिएटिभिटी, नलेज, इनोभेशन आरो पिसखौ मोजां मोनग्रा सासे मानसि। दा बेखिनिखौ खालामनो थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ बेखौ मावनो थाखाय आं जेब्लायबो रेडि। फिल्मनि खोथा रायलायनाय लोगो लोगो फार्स्ट होनना बुङोब्ला जोंनि हारिनि सोमावसारनायाव, जांख्रिखांनायाव फिल्मा एसे रल दङ, बिहोमा दङ। बे जाबाय आलायारन। आलायारन सिनेमाया जोंखौ सोमावसारनो खोन्थायाखै, रिभलिउसन खालामनो खोन्थायाखै, नाथाय सिनेमा मोनसेयानो हारिखौ खौसे खालामदों। आरो जि समाव बर'नि मोनसे जांख्रिथाया जागायदोंमोन, बेवहाय बिथाङा बै जांख्रिथायखौ गासैबो बिथिंनिफ्राय अर्गानाइज खालामनायाव जोबोद बिहोमा होदों। बिनि उनाव बर' हारिनि जि मोनसे गोलाव सम आनरेस्ट मोनसे सिटुएसन, दा बेवहाय हारि नाङैनो गोबां मदद होनो हायाखै। नोंथांमोना इन्डिभिजुवेलि गावबा गावनि एफर्टजों हारिखौ मोजां मोननानै, हारि जौगानायनि थांखि लानानै गोबां हाबाफारि नोंथांमोना मावदों। आं बिनि थाखाय सासे बर' फिसा हिसाबै नोंथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय आंनि साबायखरखौ बावो। दा नैबे समाव जेफोर मेम'रेन्डाम आंनो होदों, जेफोर इस्युसफोरखौ रायलायदों, बे इस्युसफ्रा, बे मेम'रेन्डाम होनाय जेंनाफ्रा सुस्रांजानाय जेंना, बे सुस्रांजायै जेंना नङा, जेरै सुस्रांजायै जेंना नङा। खालि खोथाया जाबाय मोनसे ड्रिम, जोंनो मोनसे सिमां नांगौ आरो बे सिमांखौ जोङो साफा सानैया नुदों। बयबो हारि नाङैनो बे सिमांखौ जोङो नुनो हायाखै। फार्स्ट सिमांखौ नुजेनदोंमोन बर'नि बै ब्रिटिश जुगनि, ब्रिटिशनि समनि माखासे गुरुदेव कालिचरण ब्रह्ममोन बायदि सुबुंफ्रा, बिथांमोन बायदि बिथांनि संगा समनि माखासे सानसुमै लिरगिरि बिथांमोना नुजेनदोंमोन। बेखौ मोगथां महर होनो गेजेर ससेयाव माखासे दैदेनगिरि फैदोंमोन आरो बिनि उनाव फैनानै बड'फाया मोनसे रेभलिउसन लाबोनानै बर' हारिखौ मोनसे सिमां मोनसे होदोंमोन जे बर'हा बुहुमाव मोनसे मास्टारेज जानांगौ एबा जौगासार हारि मोनसे जानांगौ होननानै जोंनो मोनसे डेस्टिनेसन होदोंमोन, गल होदोंमोन। दा बे गलखौ एचिभ खालामनो थाखाय जोङो होसोयैनो जोङो दावगाबोगासिनो दङ। नाथाय नैबे समाव जोङो मोनसे सिंगल टास्क, मोनसे खामानि मावनानै हारिनि अलराउन्ड डेभेलपमेन्टखौ जोङो लाबोनो हानाय नङा, बेखौ आङो जोबोद फिल खालामो।
जोङो अलराउन्ड डेभेलपमेन्ट लाबोनांगौबा जोंनि एक्टिभिटियाबो अलराउन्ड जानांगोन, गासैखौबो कम्प्राइजिं अल गासैखौबो लानानै जानांगोन। दा नंखायनो माखासे फिल्डआव जोङो आखाइ होनो हायाखै, जायनिखि जोंनि हारिखौ मुलुगनि दरबाराव थाबैनो गायसननो हायो, सिनायथि होनो हायो आरो बेजों लोगोसे हारियाव मोनसे जोबोद थाबैनो मोनसे चेन्ज लाबोनो हायो, मोनसे इम्पेक्ट लाबोनो हायो, बेबायदि एक्टिभिटिफोरखौ जोङो मावनो हायाखै। जोंनि गोलाव समाव आं रावखौबो दुसिना बुङाखै, जोङो बांसिन जोंनि दैदेनगिरिफ्रा जायफोरा ससियेल बिल्ड खालामनो, ससाइटिखौ दानो फैदों, ससियेल बिल्डार, जायफोर रिभलुसनारि लिडार, जोंनि मेक्सिमाम लिडारफ्रा जोङो क्रिएटिभिटिनिख्रुइ बांसिन स्पिचखौसो जोङो गोसो होदों। जोंनि लास्ट 30-40 इयार्सआव जोङो बांसिन लेक्सार होदों, जों बांसिन स्पिच होदों, नाथाय जोंनि जि क्रिएसन, बै क्रिएसना जोबोद खम जाबोदों। दा रिभलुसनारि मानसिफोरनि गेजेराव सासे साहित्य एकाडेमि बान्था मोनदों बिथां उखावगोरा ब्रह्मआ लिरनानै। बिनि बादै आरोबाव जोंहा गोबां दङमोन, इनक्लुडिं मी, आंखौबो लाफानानै जोङो क्रिएटिभिटियाव बारा गैया। दा ओंखायनो नैबे समाव आं सानदों कि कानेक्टिं दा डट्स मोनसे फर्मुलाखौ जों बाहायनांगोन। डट्सफोरखौ जोङो कानेक्ट खालामनांगोन। सोर हारिमुआव दङ, सोर स्पर्ट्सआव दङ, सोर कालचाराव दङ, सोर इकनमिक्सआव दङ, सोर इडुकेसनाव दङ, सोर बबेयाव दङ मुलुगाव। कानेक्टिं दा डट्स बियो जोंखौ सापर्ट खालामगोन एबा हारि जौगानायाव जोंखौ हेल्प खालामगोन। दा बेखौ खालामनो थाखाय सोरबाया स्टेपनो होग्रोनांगोन आरो आं सानदों नैबे मोनसे गोदान स्टेप। आंखौ नोंथांमोना बिटिआरनि सासे मावख'गिरि हिसाबै मख'दों, नाथाय आङो बेजों गोजोनाखै, मानोना आङो बे महराव थानो लुबैयाखै। जास्ट नर्मेल सासे मानसि हिसाबै हारिखौ सिबिलांनो थाखाय आंहाबो मोनसे सिमां दङ। दा बे सिमांखौ मोगथाङाव लाबोनांगौब्ला थाबनो जोंनो मोनसे शिफ्टिं आरो लिफ्टिं नांगौ। शिफ्टिं एन्ड लिफ्टिं। जोंहा आब'आ गोदान मोनसे फिल्म बानायनो नांगोन आइजोफोरखौ लानानै। आंहा बिथांनि सिगाङाव मख'दों मिलिन्डा गेट्सआ मोनसे लेखा लिरदों, दा लिफ्ट होनाय लेखा मोनसे लिरदों आरो बे लिफ्ट होनाय लेखायाव मुलुगनि गासैबो माहारिनि आइजोफोरनि जेंनाफोरखौ लिरदों आरो बे आइजोफोरनि जेंनाया ओरैबायदि हासिन एसे दाबो एसे बे आइजोफोरखौ सापर्ट होबानो मुलुगनि आइजोफोरा दावगालांनो हायो। दा जोंनि बेलायाव आङो आदारवाइज सानो नाङा, जोंहा बे गुबुन नङा फैला मेन्डेलानि जि मोनसे कमिटमेन्ट, ओरैबायदि नांगौ समाव बिथांमोना कमिटिखौ बरनबाय, जानो हागौ बिथांमोना माबा ट्रेडबो फैनानै मोनसे समाव, खिन्थु बेवहाय मोनसे भिजिबल इम्पेक्ट फैदों। भिजिबल इम्पेक्ट मानसिफ्रा फरायनानै सोलोङो, नुनानै सोलोङो, खोनासंनानै सोलोङो। दा बे मोनथाम मिडियाखौ जोङो बाहायनांगोन। दा अब्ला जोंनि हारियाव जोङो गोबां थियाटार जोंहा गैया। असमियाव गोबां मोजां मोजां थियाटार दङ, जायनोखि बार्निं ससियेल इस्युसफोरखौ लानानै बिथांमोना बे नाटकफोरखौ खालामो आरो बेवहाय मोनसे मानसिफोरखौ सोलायनायनि थाखाय मोनसे लामा होयो। दा जोंनियाव थियाटारफ्रा सारभाइभ जानो हायाखै। फारसेथिं फिल्मखौ जोंहा गोबां बानायदों, जेसेबां बानायनांगौ बानायदों, नाथाय बे फिल्म बानायग्राफ्रा जेरैबायदि सापर्ट मोननांगौ बेखौ हयथ' निसय मोनाखै। आङो डाटा बेस स्टाडि खालामाखै, ओंखायनो आङो बेवहाय बुंनो रोंनाय नङा, नाथाय बेखौ मोनाखै। दा जों जेब्ला गभर्नमेन्टजों रायलायो अब्ला फिल्म स्टुडिअनि खोथाखौ रायलायदोंमोन जोंनो मोनसे फिल्म स्टुडिअ नांगोन होननानै। उनाव बिथांमोना बुंबाय बेखौ नोंथांमोना बानायनानै ला होननानै। थाखाखौ गभर्नमेन्टआ एनि टाइम हरनो हायो होननानै। थाखाया गभर्नमेन्टआव दङ, एनि टाइम हरनो हायो, नोंथांमोना बानायनानै ला होननानै। दा ओंखायनो आङो दिनै बुंगोन जोंनि सरकारनि समाव जोङो मोनसे फिल्म स्टुडिअ बानायनो थाखाय प्रप'जेल मोनसे जोङो थाबैनो रेडि खालामगोन। गुबुन मोनसे जोंहा आङो एक्टरफ्रा बुंबाय थादों, जायखौ लोगो मोनदों इन्डिभिजुवेल लेभेलाव, जोंनो सिनेमा हल नांगोन होननानै। सिनेमा हल बानायनाया आं सानो बारा गिदिर खोथा नङा। जि जिनिसखौ फैसाजों बानायनो हायो बे जिनिसानो गोरा खोथा नङा। जि जिनिसखौ फैसाजों बानायनो हाया बिसोर गोब्राब होननानै आं सानो। जेरै हारियाव गोजोन लाबोनाय, हारियाव खौसेथि लाबोनाय, जोङो गिदिर गिदिर ड्रिम, माखासे गिदिर गिदिर सिमां नुनाय मुलुगनि जौगासारनाय हारि बायदि बै खामानिफ्रासो जोंनि थाखाय गोब्राब। नाथाय फैसाजोंल' जायोब्ला दिनै बर' हारियावबो ओरैबायदि मानसि दङ जाय हारसिं गोसो जानानै मास मोनसेयावनो 10टा मिनि स्टुडिअ लुना होनो हानाय बर' हारियावबो दा मानसि दोनसै जायो। खालि खोथाया जाबाय मा, बै पार्टिकुलार मानसिया बेनि थाखाय मटिभेटेड नङा। जोंनि जेंनाया बिसो जादों, हारियाव फैसा खामायनो जोङो एसे सोलोंनांगोन, मोजां खोथा, नाथाय हारिनि नांगौ
मुवा बेसादफोरखौ सोरजिना लानो थाखाय जों बारा गोसो होआखै दा ओंखायनोसो जोंहा बेबायदि माखासे बिथिंफ्रा थालांदों दा ओंखायनो गुबुन गुबुन बिथिंखौ आं रायज्लायनो सानाखै बिसेसके बे सिनेमायाव जोंहा प्रडिउसारफ्रा माखासे मानसिफ्रा जेरैबायदि सिनसियारलि खस्थ' खालामनानै बरनबाय थादों बे जोबोद मोजां जादों आरो बेखौनो जोङो गभर्नमेन्ट मोनसे दङ हिसाबै सापर्ट होनो थाखाय जोङो रेडि जादों आं उनाव नायबाय जे सिनेमानि फैसाया एसेल' हमनाय थायो माने माबायाव मा होनो एनुवेल प्लान्टआव एसेल' फैसा हमनाय दङ दा बेखौनो आङो नुनानै एसे दुखु मोनदों थाखा फैसाबो काउन्सिलाव बारा फैया नाथाय नेक्स्ट फिनान्सियेल इयाराव जों आं सानदों कि जोङो नैबे 26आवनो जोंनि एवपिखौ बानायगोन अब्ला जोङो नोंथांमोननो फिल्म फेस्टिभेल खुंनो थाखाय 50 लाख रां जोंनिफ्राय जों होगोन दा नोंथांमोना जाहाथे बांसिनखौ नोंथांमोना मोबिलाइज खालामनांगोन नाथाय जोंनिफ्राय 50 लाख रां होगोन आरो 10टा साब डिभिजनाव 10टा सिनेमा हल लुनाय बेखौ जोङो प्रजेक्टखौ जों लागोन आरो बेनि अनगायै जि पेन्सननि खोथा बुंदों बायदिसिना फेल'शिपनि खोथा बुंदों बेखौ नोंथांमोना आफादानो प्रप'जेल बानाय कि एक्सप'जार नांगौ माखासे मानसिफोरनो बाहेराव जोंहा एक्सप'जार थांनो नांगोन बा बिथांमोनखौ लाबोनांगोन आं बेखौल' सानो कि हारिया जि थासारियावनो थाया मानो जोंनि माखासे खामानिया थाद'नो मोना आङो आलादा रायजोनि सोमावसारनायाव इण्डियानि गोबां जायगायाव एसे थांदोंमोन आं लोगो जालायनानै सिनायथि जालायना बराव रायलायदों आरो बिथाङा बुंदों जे गोदान सरकार फैदोंमोन बै समाव देवेन्द्र फडणवीसनि बिजेपि सरकार आरो बिथाङा बुंदों जे देवेन्द्र फडणवीस आंनि लोगो आं बेखौ सापर्ट खालामबाय थादों होननानै आं सोंदों जे नोंथाङा सोर बिथाङा बुंदों आं बिबिसिनि जार्नालिस्ट खिन्थु सासे माराठी मानसि हिसाबै बिथाङा माराठा माने महाराष्ट्र जौगानायखौ बिथाङा लुबैयो आरो बिथाङा बुंदों मोनबा प्रायोरिटि एरिया बे मोनबा प्रायोरिटि एरियाखौ सायख'नानै बिथाङा बुंदों जे बे एरियायाव खुनु थाद'नाय गैयाजासे खामानि मावनांगौ होननानै सायख'नानै होदों आरो बे सायख'नाय एरिया मोनबाखौ बिथाङा आंनो फोरमायदों जे दैज्लां जा मेसें जा दावराव जा गुसु जा जि जा बे मोनबायाव जाहाथे खुनु थाद'नो मोना नोंथांनि सरकाराव होननानै बिथाङा प्रायोरिटियाव सायख'नानै होदों आरो बेखौनो लानानै बिथाङा खामानि मावदों दा जोंनियावबो दिनै कुइसना फैबाय जों सोमावसारबाय जों बुंबाय मोजां हादोर नांगौ मोजां रायजो नांगौ मोजां माबा मोनसे नांगौ मालायखौ नायनायाव जोंहा बिराद थाब फैयो जोंखौ डिसक्रिमिनेट खालामदों जोंखौ माने डिप्राइभ खालामदों डिनाय खालामदों नाथाय अख्राङावथ' खुनु इन्जुर गैया जोंखौ जौगानायाव रावबो हमथायाखै जोङो ओरै थाङोबा दै मोनगोन ओरै थाङोबा हाजो मोनगोन ओरै थाङोबा इन्जुर मोनगोन नाथाय गोजौजों थांनायाव जोंखौ रावबो हमथायाखै दिनैसिम नोंथांमोना सानदोंना गोजौजों जेसेबां गोसो जोङो थांनो हायो नाथाय हारियाव जुदि जोंहा गोजौजों थांनायनि डिसिसन गैयाबा जौ सेरेबजोंसो गोदोना थानो नागिरोबा जुवाजोंसो गोदोना थानो नागिरोबा बिदा फंबायनि बुलायनायजोंसो गोदोना थानो नागिरोबा हिंसा हिंसिनि पलिटिक्सजोंसो गोदोना थानो नागिरोबा जोंनि हारिया मालाबाबो जौगानो हानाय नङा दा ओंखायनो दिनैनि समाव आङो बेखौनो लुबैयो पिसआ कन्टिनिउ जानांगोन स्टेबिलिटिया कन्टिनिउ जानांगोन अब्ला गासैबो सम्भब जागोन दा बेखौनो खालामनो थाखाय जोङो मोनसे इनिसिएटिभखौ सोरबाया लानांगोन आइजोफोरनि गेजेराव गोबां खामानि मावनांगौ दङ आङो आब'मोनखौ खावलायदों जोंहा नेसनेल इन्टारनेसनेल एक्सप'जार मोननाय माखासे आइजोफोर दंसै जोंनियाव बिथांमोना आवगायबोनांगोन जोंनि हारियाव दायो आंनि बुजिनायाव गामियाव खामानि मावग्रा एसे गेजेर थाखोआव मावग्रा नेसनेल लेभेलाव मावग्रा इन्टारनेसनेल लेभेलाव मावग्रा एकदम मानसिफोर दंसै दायो खालि खोथाया जाबाय मा कानेक्टिं दा डट्स बावैसो बर' डायस्प'रा होननाय मोनसे जोंनि गोरों गोराफोरनि वेब डिसकासनाव आंखौबो लिंदोंमोन जेरावनोखि बाहेरनि सोरबा इउकेआव थाग्रा आमेरिकायाव थाग्राफ्राबो बाहागो लादों दा बेवहाय आं बेखौनो बुजिदों कानेक्टिं दा डट्सआ सबसे प्रायोरिटि सेकेन्ड प्रायोरिटिया जाबाय जोंनो पलिसि नांगोन जुदि नोंनि आखायाव खुनु प्रप'जेलानो गैयाबा पलिसियानो गैयाबा मालायखौ रायनानै मालायखौ बुंनानै रागा जोंनानै इमोसन जानानै जोङो जेबो मावनो हानाय नङा दा बेनिखायनो नैबे समाव जोङो मोनसे गोदान रेभलिउसनाव हाबनांगौ बे जाबाय हारि दानायनि रेभलिउसन इन'भेसननि रेभलिउसन क्रिएटिभिटिनि रेभलिउसन आरो बेवहाय सासे बर' फिसाफ्रा जोबोद गोख्रोङै माखासे एडभेन्सार जि केरेक्टारखौ लानानै जोङो खामानि मावलांनांगोन ओंखायनो आं बेखौनो लास्ट बुंनो सानो जे नैबे गभर्नमेन्टखौ नोंथांमोना बेस्ट इउज खालामनो हागोन नोंथांमोननि जायखिजाया खामानिनि थाखाय आरो मोनसे बेबायदिनो हाबाफारिफोरखौ खालामनो थाखाय जोङो माखासे नेशनेल स्टेडियाम बानायनो नागिरदों
जेरावनोखि इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि जायो प्रग्रामफ्रा आरो क'क्राझाराव जोङो नैबे बोसोरावनो माखासे फान्डिं एजेन्सि नागिरनानै 2000 मानसि जिरायनो हानाय मोनसे हाइटेक मोजां मोनसे गासैबो टेक्न'लजि थानाय मोनसे अडिट'रियाम जों बानायनो थाखाय थांगासिनो दङ जेराव उननि समफोराव जाहाथे रिजनेल फिल्म फेस्टिभेलफोर नेशनेल फिल्म फेस्टिभेलफोरखौबो जोंनियावबो लाबोनो हायो अब्ला जोङो माखासे सापर्टखौ मालायनिफ्राय मोनगोन दा बेफोर खोथाफोरखौ जोङो सानदों आं गोलाव खोथा बुंला नोंथांमोननो बयनोबो साबायखर बावबाय आरो जिखिनि मेम'रेन्डाम जोंहा आंनो गथायदों बे आं दाबो बुंफिनो मोनसेबो मावनो हायै गैया गासैखौबो मावगोन खालि बेवहाय एसे हयथ' टाइम लागोन मोनसे मोनसे इस्युसफ्रा आरो थाबैनो फिल्म जि स्टुडिअ बेखौ बानायगोन खालि खोथाया जाबाय मा जोंनि जि कालचार मालाय जायगाफ्राव जोङो सिनेमा नायनानै जेरैबायदि मोनसे मोजां परिबेस मोनो बेबायदि परिबेसखौ जों दानांगोन नङाबा गाबोन स्टुडिअआव बुलायगोन लोंला जाला जागोन सोरबा टिकेट दानालासिनो हाबगोन नैबे आखलखौ जोङो लासै लासैनो सोलायनांगोन सिस्टेमजों डिसिप्लिनजों थांनांगोन आं आब'नियाव एसे सिगाङाव सोंदों आब'आ सियांमायाव थायो गोबां आन्डारग्राउन्डफोरा बेवहाय ज' जायो बै जायगानि अबस्थाया माबायदि होननानै आब'आ बुंदों बिराद पिसफुल होननानै जोबोद पिसफुल जोबोद मोजां मानसिफ्रा माने वेल अर्गेनाइज गासैबो वेल कालचार दा जोंनियाबो जों बुंबाय थायो जे कालचार बबे कालचाराव जोङो दङ दायो जोङो गावखौनो रिलुक खालामनांगोन मानोना मोनसे हारिया जौगानांगौबा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय राइट मानसिया राइट पजिशनाव थानांगोन राइट मेना राइट जायगायाव थायोबासो जोंनि माने जौगानाया प्रपार वेजों थांगोन आं बेखौनो सानो आरो सावरायनाया जोबोद मोजां जाथों आं बेखौनो बे समाव उइस खालामो आरो उनाव लोगो मोनबाय थागोन आंबो फैफिनगोन दसे उनाव प्रग्रामाव बाहागो लागोन बयनोबो साबायखर बावबाय गोजोन्थों